खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैथि खेबनि थाखाय बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बेखौ जोङो गाबोन 7 जुन रबिबार फुंबिलि 10 रिंगायाव खाग्राबारि दखरा एबसुआवनो जोङो बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बेखौ जोङो होनो नागिरदों आरो बेखौ जोङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायैनो बड'लेण्ड नेत्रालय नि हेफाजाबाव जोङो बेखौ होनो थाखाय जोङो थागथियारि जोङो खालामदों। दा ओंखायनो जोंनि गोबां सुबुंफोरानो मेगननि जेंनाजों भुगिनो गोनां जायो आरो गोबां जोंनि न'खरफोरा रांखावरिनि आंखालनि थाखाय गावनि मेगननि फाहामथायखौ नांगौ बायदि लानो हाया। दा ओंखायनो बेखौ नोजोर बोनानै जोङो नैथि खेबनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों। ओंखायनो गाबोन फुंनि 10 रिंगायाव नोंथांमोनखौ बयखौबो फैनानै गावबा गावनि जे मेगननि जे जेंना बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन। बेनि थाखाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों जानानै नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।